जे गोबाङा ससियेल मिडियायाव बुंदों जे दंफां लाइफां दानस्रांजोबनानै जुबिन गार्गनि पार्कखौ मानो बानायनांगौ, बेबायदि बाथ्रा, बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? दा बे बिथिङाव बुंगोन, दा बेवहायथ' माने मोनसे जोंनि नेचारेल प्लेन्ट बेथ' गैया। बे राबार बिफांखौ गायनाय जादोंमोन माखासे मानसिफ्रा, दा बे बिफांखौ दिनै दानफायनानै जुबिन गार्गनि पार्क खालामदों, बेहाय मिनिं दङ। जों राबार बिफाङा जाबाय मोनसे कमार्सियेल प्लेन्ट। दा बे राबार बिफाङा बबेबा समाव माने वेदारखौ पलिउसनबो खालामो, जों मिथिगौ बेखौ। दा बेवहाय माखासे मानसिफ्रा बे हाखौ माने दखल खालामनानै राबार गायदोंमोन। बे हाया पियरलि सरकारि हा। दा बेखौ बैसोर मानसिनिफ्राय लाफिननानै बे हाखौ दिनै माने मानो बेक्तिगत मानसिनो होनो, दा बे सरकारि हा हिसाबै थाथों। आरो सासे जुबिन गार्ग बादि सासे मानसिनि आदर्श नितिखौ फोथांनांगौनि थागिदायावसो बे दिनै राबार फार्मखौ दानफायनानै बेवहाय माने जुबिन गार्गनि पार्क खालामनाय जादों। आरो बेयाव बिफां गायफिननाय जागोन। आरो जुबिन गार्गआ जे बिफांखौ गायनो मोजां मोनो, अलरेडि दहाय फुङाव जोङो बेवहाय खमसे खम 500थासो बिफां गायखांबाय। आरो बे पार्कआव गोबांथार माने भेराइटि रोखोमनि बिफां लाइफां गायबावनाय जागोन, बिबार बागान खालामनाय जागोन, गथ'फोर गेलेग्रा अपेन जिम बायदिसिना बेबस्थाखौ दिनै खालामनाय जागोन। आरोलाय दा बेवहाय गुबुन माने राजनितिक दोलोफ्रा बायदिसिना बुंनो हागौ, सोरबा बेक्तिया सोरबा बुंनो हागौ, सोरबा सोरबा माने बेक्तिगत संगठनफ्रा माबा बुंलाबायनो हागौ, बेनि खोथा गैया। जोङो सरकारिनि हाखौ सरकारनि आखायाव लाबोदों। बेवहाय खुनु बेक्तिगतनि थाखाय हा दखल खालामनानै बिफां गायनाय माबाय हर्टिकालसार खालामनाय बेवहाय माने दोनबाय थानांगौनि बाथ्रा गैया। सरकारा सरकारनि हाखौ लाफिनदों, बे स्पस्त खोथा, स्पस्त खोथा। बे माने बेक्तिगत मानसिनि दखलनिफ्राय जों बेखौ लाफिनदों, बे मोनसे गिदिर खोथा। सरकारनि मोनसे बे मोनसे स्टेप, बिराद गिदिर स्टेप बे, जाहाथे सरकारनि हाया सरकारनि हाखौ थाफिननांगौ। आरो बेबादि हा दंब्ला जोङो बेखौ लाबोफिनगोन, सरकारनि हायाव सरकारनि बेनिफिटआव बाहायगोन, पाब्लिकनि बेनिफिटआव बाहायगोन, सासे सानसेनि मानसिनि नङा। दा बेवहाय दाना राजनितिक खालामनाय, सोरबाया माने राजनितिक मुलाम्फानि थाखाय बेबहार खालामनो नागिरनाय, बे बारा थिग जानाय नङा। आरो माला माने जायगानि दंफां लकेल दंफां नङा आरोखि, राबार बागान, राबार बागानसो, बेहाय कमार्सियेल प्लेन। साथाम साब्रै मानसियानो रबार माने खेथि खालामनानै माने धोन आरजिबाय थादोंमोन। दा बेखौ सरकारा नांगौ, सरकार लाफिनदों, बेहाय जेबो बुंनांगौ गैया। आरो जे बिफाङा जोंनि माने अक्सिजेन प्रडाक्ट खालामो, जोंनि माने पलिउसनखौ कन्ट्रल खालामो, इक'सिस्टेमखौ प्रेजार्भ खालामो, बेबादि बिफांखौ जों गायफिनगोन। बेवहाय अलरेडि फुङाव दहाय बुंखाबाय, बेहाय माने 500था बिफां गायनाय जाबाय आरो गोबांथार बिफां गायबावगोन। दा बे डेभेलपमेन्ट खालामनाय जागोन बे पार्कखौ। दा बेनि थाखाय मोनसे एक्सट्रा बाजेट हमनाय जागोन बिटिसि काउन्सिलाव। दा बेबादिसो माने डेभेलप खालामगोन। आरो जोङो इक'सिस्टेमखौबो जोङो माने रैखाथि होनो थाखाय बे बेबस्थाफ्रा गासिबो जोंनाव दंजोबो। गिबियावनो मानाव गेदेर जुबिन गार्ग बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। दिनै बिटिसि खुंथायनि बानजायनायाव दिनै 53थि बिथांनि जोनोम सान फालिनाय दिनै बेखौ खालामनाय जादों। बिथांनि गोसोखांथियाव दिनै बेहाय आइटि पार्कबो खाथियाव मोनसे पार्कबो खालामनाय जासिगोन। जाहोना बेनो, जुबिन गार्गआ सासे माने आदर्श गोनां बेक्तिमोन। बेहा माने जाथि धर्म खुनु खोथा गैया। दिनै बिभिन्न जाथिनि दिनै बिथाङा मेथाइ खनलांदों, बर'आवबो गोबांथार मेथाइ खनलांदों। खाम जथा रिंखांबाय बर'नि गामियाव, फिर फिर बिरलांबाय नोंनि फास्राया, बेबादि गोबां मेथाइ दं। दा बेहाय साना हाबबाय रजे, दा बिदि गोबांथार मेथाइखौ दिनै बिथाङा जोंनि बर' हारिनि मेथाइखौ खननानै दिनै देंखो मुलुगाव मोनसे जायगा आवग्रिनो हादों आरो बयनिबो गोसोखौ जै खालामनो हादों। आरो बिथाङा जेनाखि गावनि जे माने केरियार, जे बिथाङा जोंनि बड'लेण्ड हालामाव खालामदों होननानै बिथाङा गावनि मोनसे हातखाटखाराव बुंदों। बिजनियाव थाफैदोंमोन, बेयाव क्लासिकेल सोलोंदों, तामुलपुरावबो थादोंमोन, बेवहाय बिथाङा मेथाइ खननो सोलोंदों। हयथ' निस्सय बिथाङा बे मेथाइखौ बे बिजनियाव थानाय समाव, तामुलपुराव थानाय समावनो निस्सय बे बर' बिमानि गारांजों मेथाइ खननो बेहा लुबैनाय दंमोन आरो बेखौ बिथाङा साक्सेस खालामदों। दा बिथाङा बर' हारिनि जे कालसार, बर' हारिनि जे देंखो, दा बेवहाय मोनसे गिदिरथार भान्दारि होलांदों। बिनि थाखाय बर' हारिया बेखौ बावनाय नङा। आरो बिनि थाखायनो दिनै बिथांनि मुङावबो मोनसे मेम'रियेल पार्क बेखौ बानायनाय जादों, जाहाथे अराय सम जों गोसोखांनो हायो। आरो जुबिन गार्ग बायदि सासे आदर्श बेक्ति दिनै बुहुमाव नागिरनानै मोननो थाङा। दिनै जायखौ नुबाय थादों ससियेल मिडियायाव सारा बिथिङावनो बे नाम्बार 4आव गोलैनानै दं। दिनै माइकेल जेक्सनमोन आरो गोबांथार बिदि दैदेनगिरि, दा बिथांमोना जेबादि माने भारतबर्षआव बा पृथिबियावनो मोनसे जायगा आवग्रिनो हादों, थिग बेबादिनो जुबिन गार्गाबो सारा बिश्वआव मोनसे गावखौ माने गायसनलांनो हाबाय। दिनै बेबादिनो बिथांनि जे आदर्श निति जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो, बिश्वबासिया जाहाथे बिथांनि आदर्श नितिखौ जोंनि इयुथ जेनेरेसना, यां जेनेरेसना जाहाथे फल' खालामलांनो हायो, दा बेनि थाखायनो बे माखासे दा प्रग्राम बेखौ खालामनाय जादों। दा बेवहाय बिटिसि अथरिटिनिफ्रायनो फुलि फाइनान्सियेल सापर्ट बेखौ खालामनाय जादों। आरो बेवहाय दिनै 25,000 जन मानसिया। स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै बुजिजोबखाबाय जानांगौ आरोना। Thank you, बेखिनियानोमोन।